हेलो लोगोफोर बरायबाय बड' जब इनफ' अफिसियेल इउटुब चेनेलाव दिनै गोथार बर' थुनलाइ सान स' लोगोफोर बर' राव गेवलांथों आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङैनो दङ दा ग्रेड 3 आरो ग्रेड 4 ओंखारदों बि बरुवा कलेजाव जायफ्रा इन्टारेस्टेड दङ स' नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन लास्ट डेटआ 26 नभेम्बर 8 पासनिफ्राय 10 पाससिम नोंथांमोना एलिजिबल जागोन लोगोसे एचएस पास डिग्री पास दा आसा खालामो नोंथांमोना भिडिअ नायनानै मोजां मोनोबा लास्टआव कमेन्ट्स खालामदो आरो लोगोसे गोदानै फैनायफ्रा चेनेलाव साबस्क्राइब खालामना ला बड' जब इनफ' इउटुब चेनेलाव जेब्लायबो साख्रिनि आपडेट नोंथांमोना मोनबाय थानो आरो लोगोसे नेक्स्ट भिडिअ फैगासिनो दं आसाम फरेस्टनि स' नोंथांमोना नेथ'दो देन बेनिफ्राय जों फैबाय अफिसियेल साइटआव बेनो जाबाय कलेजनि अफिसियेल पर्टेल स' बेयाव फैनाय लोगो लोगो नोंथांमोना अफिसियेल नटिफिकेसन बेयाव डाउनलड खालामना नायनो हागोन दा फार्स्टनि अपसनाव दङ बेयाव नोंथांमोना भिउ खालामबानो गासैबो डिटेल्सखौ नोंथांमोना मोननो हागोन दा बिदिब्ला जों नायनो फै मा नांगौ डकुमेन्ट्सआ बेनिफ्राय बेसेबां फरायनो नांगौ दा फार्स्टनि पस्टआ जाबाय आनरिजार्भ बेयाव बयबो कास्टआ एलिजिबल जागोन 10 पास जानाय लोगो लोगोनो एचएस पास डिग्री पास गासैबो एलिजिबल जागोन बेनो जाबाय लाइब्रेरिनावहाय स' बे कास्टआ आनरिजार्भ जाना दङ गासैबो कास्टआ बेयाव एलिजिबल जागोन स' बिनिफ्राय गाहायाव दङ ग्रेड 4 बेनो जाबाय लाइब्रेरिनि गासैबो ग्रेड 4 स' बेयाव 8 पासनिफ्राय नोंथांमोना एलिजिबल जागोन आरो स' बिनिफ्राय जेरावनोखि ओबिसि एससि एसटि दङ बेयाव एसटि हानाय नङा नाथाय आनरिजार्भबो दङ आं नोंथांमोननो दिन्थिगासिनो दं गाहायाव दा सिरियल नाम्बार 6, 7, 8 बेयाव गासैबो एलिजिबल जायो गासैबो कास्टआनो बेयाव हाय लोगोफोर एसटिआनो जा ओबिसिआनो जा एससिआनो जा गासैबो हागोन आरो बे पस्टआ गासैबो ग्रेड 4 लेभेल स' नोंथांमोना 8 पास जानाय लोगो लोगो मिनिमाम बेयाव एलिजिबल जादों स' नोंथांमोना एप्लाइ खालामदो जायफ्रानोखि इन्टारेस्टेड दङ गुवाहाटि खाथिनि बा नोंथांमोना बेयावहाय जायफ्रानोखि इन्टारेस्टेड दं गासैबो हागोन आरो अल आसाम स्टुडेन्टस बेयाव हायो बाट नोंथांमोना इन्टारेस्टेड थानांगोन 8 पासनिफ्रायनो बेयाव एलिजिबल जागोन ग्रेड 4 लेभेलाव बे कलेजाव नोंथांमोना साख्रि मावनो हागोन बेनो जाबाय बि बरुवा कलेजावहाय स' बेनिफ्राय एप्लिकेसन फिस दङ आरो ग्रेड 4 आवहाय 300 पे खालामनांगौ आरो ग्रेड 3 आवहाय 1500 पे खालामनांगौ डिमान्ड ड्राफ्ट नोंथांमोना दाननांगोन बेनो जाबाय प्रिन्सिपाल बि बरुवा कलेज गुवाहाटि फेबेल नोंथांमोना नुनो मोन्दों गुवाहाटियावहाय नोंथांमोनाहाय बेखौ हरनांगौ आरो जायखिजाया बेंकनिफ्राय दानबानो जाबाय लोगोफोर स' बेनिफ्राय लास्ट डेटआ 26 दङ नभेम्बर स' नोंथांमोना 26 नभेम्बरनि सिगां बेखौ साबमिट खालामनांगोन थांना हैनांगोन बा नोंथांमोना स्पिड पस्ट एबा बाय पस्ट हरनो हानायनि अपसनखौ बेयाव नुनो मोनाखै बाट नोंथांमोना थांना होयोब्ला बांसिन मोजां दा लोगोफोर बैसोआ 18 निफ्राय 45 इयार्स एसटि हिसाबै दे स' बेनिफ्राय स्केल पेखौ जों नायोब्ला ग्रेड 3 आव 52,000निफ्राय जागायगोन आरो लोगोसे ग्रेड 4 आव 12,000निफ्राय जागायगोन थ' बिनि लास्ट डेटआ 26 सिम थागोन 26 नोंथांमोना 26 नभेम्बरसिम बेयाव एलिजिबल जागोन दा लोगोफोर एप्लिकेसन फर्मानो बेनो गाहायाव दङ डाइरेक्ट पिडिएफ फाइलखा नोंथांमोना जास्ट प्रिन्ट खालामदो बेखौ फिल खालामना हैबानो जाबाय ग्रेड 3 ग्रेड 4 वाइस दंखायो फर्मा स' नोंथांमोना बेखौ लानानै डाइरेक्ट हैबानो जाबाय आं आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ बुजिबाय स' बेनिफ्राय नेक्स्ट भिडिअ फैगासिनो दं आसाम फरेस्ट डिपार्टमेन्टनि दा बेसेबां भेकेन्सि फैगोन माब्ला फैगोन स' नोंथांमोना भिडिअखौ नायनो दाबाव आसा खालामो नोंथांमोना मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामना ला बेफोरबादि जबनि आपडेट मोननो बड' जब इनफ' इउटुब चेनेलाव